खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 अक्ट'बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गुबुनजों अनसायजागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरबा लोगोजों थगायजागोन, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ आरो जिंगायाबो बांनांनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ बेले बेजे मोनगोन, माखौबा साननानै गोसोआ दरसि जागोन, गोजोननि आंखाल जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा, बेलासे समहालागै बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि आसा दङ। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोनि साननाया देबोर नांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, देहाया मोजां थानाय नङा, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, रांखावरियाव मोजां नङा, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन, सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि साननाया देबोर नांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां, देहाया दिनै मोजाङै थागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम,
सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। जेरावखि थाङा बयजोंबो गनायजागोन आरो जायखि खामानि मावामानो मोजाङै मावफुंनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।